बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 26 जानुवारिनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। बाक्सानि अनजालि स्वर्गियारिनि जिउआ गंसे दैमा, सनितपुरनि प्रदीप रामसियारिनि जाहोनखौ नागिरनानै, चिरांनि लैथोश्री बसुमतारिनि मुं गैयै दोंसे खन्थाइ, चिरांनि मोगथां बसुमतारिनि दुब्रि हाग्रानि निहिरजों आरो कक्राझारनि रैसुमै नार्जारिनि थांखि खन्थाइया सेबखांजादों आरो टेमना मुसाहारिनि मानै सिख्रि बारसे बिबार, रहिला मसाहारिनि फोथायनो गोब्राब आरो बुकुल चन्द्र बसुमतारिनि रायजो मुथिनि आद्रा थालांनाय हांमा सुंद' सल'आबो सेबखांजादों।